आसामाव थांनाय 1 मार्चनिफ्राय फैगौ 15 मार्चसिम बिकास जात्रा मोनसे सोलिबाय थादों। मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकार बिथांनि दैदेननायावनो सारा आसाम नाङै मोनथाम खामानिया दिनै एखे लेथारै सोलिबाय थादों। बे जाहैबाय अन्थाइ खाम्फा गायसननाय गोदान सेंसन जानायखौ, आरो गुबुन मोनसेया जाहैबाय लुखांनायखौ रायजो राजानो बावसोमनाय बा फिथा होनाय। गुबुन मोनसेया जाहैबाय भुमि फुजन। बे एखे लेथारै मोनथाम खामानिया दा आसामाव सोलिबाय थादों। आरो दिनै नैबे खंख्लाजरा भिजिडिसिनि सिङाव राङिजरा फरेस्ट भिलेजाव जोंहा साब हेल्थ सेन्टार जों मोननो हादों 52 लाखसनि, आरो बे फार्स्ट फ्ल'र जागोन। आरो बे न'आवनो जोंहा बेड रुगियाफोरखौ दोननो थाखाय बेड 2 थागोन। बेयाव डक्टरनि क्वार्टार थागोन, नार्सबो थानो हानाय जागोन। बेयाव हिलिं सेन्टार थागोन। बेबायदिनो बेयाव नोङो लेबार रुमबो थागोन। दा बेबायदि मोनसे मोजां मेडिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय NSMनिफ्राय बे सेंसनखौ मोननो हादों। आं सानो जे नैबे ओनसोला दा बे गामिया थांनाय गोलाव समाव देहायारि माखासे जेंनाफोरनि थाखाय फाहामथाय लानो थाखाय थांनांगौ जायोबा गोजान लामा हान्थिनांगौमोन। दिनै बे गामियावनो फैबाय। बेजों जोङो निस्सय मिजिं खालामदों नैबे गामि बा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे हेल्थ सेन्टारनि गेजेरजों देहायारि जेंना गोबां जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन। मानोना बेयाव लेबार रुम होननाय लोगो लोगो बिसेसकरि जोंहा बेयाव गथ' जोनोम होनो हानाय मोनसे सुबिदा जिथु दङ। बेनिखायनो दिनै जोंनि बे खाथि खाला फ्राय 10-15 किल'मिटार साराउन्डिंआव बेबायदि हस्पिटाल गैया। दा होमबा बावनो जुदि बे सुबिदाया जुदि थायोबा निस्सय बे ओनसोलनि बे जेंनाफोरनिफ्राय बिथांमोनहा निस्सय सुबिदा मोनगोन, आरो बेजों बिथांमोननि जेंनाया थाबैनो सुस्रांजागोन, आं बेखौ मिजिं खालामदों। जोङो दिनै नैबे हेल्थ सेन्टारखौ मोननानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों गामिनि जानानै। बिनि गेजेरजों जों सारखौ जयन्त सारखौ रोजा रोजा साबायखर होदों गामिनि जानानै, जाहाथे जोंनि बे साब सेन्टारा मोजाङै मोजां लुफुंजायो। जों बेखौ आसा खालामनानै थाबाय।